Onayane ya fakoro pindawa ane monai basai mangka himai mangka oh basai mangka oh monai oi amale thangre sini amale thangre oi amale thangre sini amale thangre তিনি 23 অগাস্ট 2024 41 বছর सिगां তিনিটি দিনে ন তিনিটি হাই সালন भारतनि पार्लामेन्टआव एडिशन बाहायनो आसाम हास्ते मेघालय हास्ते रगनि हाय ए चिनी महाराजा बीर विक्रम जे एरिया रिजर्व थाइकलां थांमानि 7000 स्क्वायर वर्ग किलोमीटर न 6 शेड्यूल नि बिसिङाव खबै ओ हानि बसारगन हाकमाया नातै बरनि हुकुमो मुकुमो बरनि तांबिति बरनि कन्स्टिट्यूशनल राइट माया नातै हनै खायर जागमानि आ सालनो जों बिसि ब्रुम ब्रुम नो एडीसी फाउंडेशन डे 6 शेड्यूल मानमानि सालनै जों पालाय दङ दिनै खातुं खाजा खायै जों जतनो हास्ते गोनाङै पालाय दङ फियाबा वाति फाइमानि दैलमानि नक वागमानि लामा बायमानि कारणे चिनि गोबांमा आमचाय पालाय मालाया हायफानो एडीसी ने हेडक्वार्टर जोंहर जतनो चिनि तिप्रासार चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि फासिंते ओ मानमानि सालनो जों पगैमाया ओ मानमानि सालनो जों तेबो चिनि एडीसी फान कराग्रिनानि तिप्रासारनो तेबो फियकना बागै तेबो मान थाइमान दनान बागै चिनि सानमुंबाय ओ 6 शेड्यूल नो अमेंडमेंट खाइते अपग्रेड खाने सानै जों तिन ओरे लिखा लेखा जतनन हामबाय जतनन खाका हाम सिबाय ते खुलमुंगिया फारो चिनि फाउंडेशन नि तेनि सालो हामबाय।